Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आंनि दिनैनि ब्लगा जाहैगोन एसे स्पेशल जाहैगोन दिनै मानो होननानै बुङोबा आंनि YouTube खुलिनाया दिनैजों 9 अक्ट'बर 1 year कमप्लीट जाबाय आरोना। बेनि थाखायनो आं एसे सेलिब्रेट खालामनो नागिरदों। मोननै मोनथामसो ओंख्रि संगोन आङो। आसा खालामो भिउवार्सफ्रा मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिउवार्सफोरखौ थैंक यू वेरी मच आंनिखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय आरो आसा खालामो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आरोना। होमबा आङो संनायखौ स्टार्ट खालामसै। आं दानिया मैखुनखौ हानानै लाग्रोखानोसै। मैखुना नैबेयो नै गामिनिफ्राय लाबोनाय। ओमफ्राय आङो दै गुदुं लादों बेखौ सायनानै बे दै गुदुङाव सोमनानै दोनगोन आरो आङो दसे मैलाफ्रा मोजाङै गनायनि। खिथुनिखौ हाखाबाय आङो बेखौ ओरै गासिखौबो बिदिनो सायनानै लाजोबखानोसै आङो। बेखौ आङो दाउजों संगोन मैखुनखौ। फिसा फिसाखौ हाखावला नामा ओरैनो दोनसै आङो नायनानैल'। गुवारखौल' बोखावसै। दिनैथ' आंना इउटिउब खुलिनाया बोसोरसे जाबाय नालाय बेखायनो आङो मा संनो मा मानो जादोंमोन आरोना। ओमफ्राय थाग थिग मैखुन मोनबोनायखाय आङो आरो दाउजोंबो मैखुनखौ जाफेरखायाखै नालाय ओंखायनो दाउजों मैखुनजोंनो संनो नागिरबाय आरोना आङो। आं मैखुनखौ गोथाव मोनथारो जानो बेखायनो। आं सायनानै लाखांजोब्बाय नै दै गुदुङाव सोमबाय। दै गुदुङाव सोमनानै दा बेखौ एसे साफा खालामसै आरो नैबेसोरखौ बिलाइफोरखौ माबाफोरखौ मोजाङै नायनानै। नैबाव एसे गोसोम सिथाबनानै थायोना हाबायदि बेखौ आङो मोजाङै ओरै माबानानै गारसै सिखाजों। बबेनाबा गोसोम थारनानै मैला दंथारो। आंनि दिनैनि आइटेमफ्रा नैबेनो जागोन। नै नाया आङो सुनानै लाखाबाय नाखौबो, ओमफ्राय मैखुनखौबो आङो सुनानै लाखाबाय नै। ओमफ्राय दाउ बेदर, बे दाउ बेदरजों मैखुनजों एवगोन आङो। ओमफ्राय बे नाजों नैबे टमेट'खौ संगोन आरोना। आङो टमेट'खौबो बे नायाव सावनानैसो संगोन आरोना, सावनानैसो होगोन। होमबा नायलांदो भिउवार्सफ्रा जोबजासिम। आंना दिनै दिनाबो एसे स्पेशल जाहैबाय नालाय, इउटिउबाव 1 year कमप्लीट जाबाय नालाय बेखायनो दा संनायाबो आंना एसे दस्रा स्टाइलनि संगोन आरोना आङो ओरै फारसेथिं दालि रुदों आङो। फार्स्टआवनो आङो बेदरजों दाउ बेदरजों मैखुनजोंखौबो एसे दस्रा स्टाइलनि संगोन नालाय ओंखायनो फार्स्टआवनो आङो नै कुकाराव दै होनानै रुनानै लागोनसै बेदरखौ आरोना आङो फार्स्टआवनो। संख्रि हरखानोसै आङो। दाउ बेदरखौ फार्स्टआवनो रुनानै लागोन आङो। आङो आरो होगोन बेयाव गलमुरिस, ब्लेक पेपार।
बेदरखौ हरनोसै आंना जाबाय होमबा आं बेखौ खनब्रैसो गाबहोनोसै आङो ओमफ्राय आङो बेनि रुनायनि दैखौ स्टक हिसाबै बाहायगोन आरोना दा ओंखायनो आङो बे दैखौ नांगौ नालाय बेनि रुनायनि दैखौ ओंखायनो आङो कुकाराव गाबहोनोसै आरोना खनब्रै गाबबानो जागोन बेयो थाथोंसै होमबा खननै गाबहोबावनोसै आंना दाउ बेदरा जाबाय नै आं एबार दाउ बेदरखौ हाननानै लानोसै आरो जा मेजेम गदों नै आङो बेदरखौ हानबाय ओमफ्राय बिनि रुनायनि दैखौ नै दोनबाय आङो दा बेखौनो होगोन नालाय जा मेजेम गखादों नै गोमोमो जालायदों दैयानो होमबा आङो दाना संसै होमबालाय एबार आङो मैखुनखौ एवनानै लानोसै आरो थाव होनोसै आङो आंना थावा जाबाय सामब्राम हरसै आङो आंना सामब्रामा जासिगोन एबार आङो मैखुनखौ हरनोसै बेखौ मोजाङै एवनानै लानोसै मैखुनखौ दाउ बेदराव मा मस्ला होगोन बेखौ आङो बे मैखुन एवनायावनो होजोबगोन आरोना आं दा हरनोसै बेयाव संख्रि जिरा फानलु हाइजें सामब्राम गुफुर देनायखौबो हरखानोसै आङो ओमफ्राय हालदैबो हरखानोसै खोबनानै दोनथ'नोसै दसे नै अरखौ गिदिर होनानै एवबाय आं दाना बेयाव हरगोन इलाइचि लं दालचिनि देनायखौ हरनोसै आरो आङो बेदरखौथ' दा डाइरेक्टसो हरगोन नालाय बे मैखुन एवनायाव ओंखायनो बे मैखुन एवनायावनो आङो बेदराव जा मस्ला नांगौ बेखौ होनानै लाखाबाय आरोना आङो दा आं बेदरखौ डाइरेक्टसो होगोन नालाय बेयाव बेदरखौथ' एवला नालाय आङो दहाय रुनानै लाखाबायना एबार बे मैखुनावसो होगोन नालाय आङो बेदरखौ ओंखायनो जा मस्ला नांगौ बे मैखुन एवनायावनो होजोबबाय आरो आङो नै आंना मैखुना जाबायानो आं दाना बेयाव हरनोसै बेदरखौ हरनोसै ओमफ्राय एसे एवनोसै आरो
बेजों बे मस्लाफ्रा बेदरावबो एसे हाबनायनि बेदरखौ हरनोसै आं दाना खोबनानै दोनथ'नोसै आङो दसे जा गोलोमजोब्बाय आङो जा गरमखा दिनाबो जा सान्दुं बाहेरायावथ' थांनो हाया मारैबा मोनजोबो माइसुं बेरनाय बायदि मोनजोबो जि गरम थानो हालायलायै गरम आंना बेदर संनाय स्टाइला आंनि स्टाइलसो बियो जेनेबा आं गोसो होनानै संदों आरोना बेबायदि संनो होननानै ओमफ्राय आङो बे नाखौबो दा टमेट'खौ नाजों टमेट'खौबो आङो दा टमेट'खौ सावनानैसो होगोन आरोना बे नायाव आसा खालामो भिउअर्सफ्रा मोजां मोनगोन होननानै मोनसे गोदान स्टाइलनि संनाय आरोना बियो दस्रा स्टाइलनि संनाय नायनोसै आरोना टमेट'जों नाजोंखौथ' ओरैनोबाबो जाबाय थाखायो बिदि सावनानै होफेराखैना नायाव ओंखायनो आं दिनै बिदिनो टमेट'खौ सावनानै नायाव होगोन आरो आंना नै बेदराबो जासिगोनानो एवनाया दाना आङो बेयाव दहायनि बे दाउनि रुनाय दैया स्टकआ बेखौ होनोसै दा बेयाव आङो जाबाय नै बिदि रुनायनि बिदै दैखौनो होबा गोथावसिन जायो आरोना बे बेदर रुनायनि रसा बेयावनो दैयावनो गखाजोब्बाय नालाय ओंखायनो जासिगोन आंना दैया दहायबो बेदराथ' मोनखानायखा दहाय आङो रुनानै लाखांखादोंना दा बेनो जाबाय दैया आंना ओमफ्राय आं खोबनानै दोनसै बेखौ ओमफ्राय बे बेदर जागौमानि ओरै फारसेथिंजाय आङो टमेट'खौबो सावनानै लाखानोसै टमेट'खौ सावनानै लाखानोसै फारसेथिंजाय नायनायसै आं माबायदि जाखो नै दंबावो दैया एसे जेब जेबनो जा गोथाव मोदोमखाबाय मोदोमनायाथ' जानो लुगैबाय आङो थाबावथोंसै टमेट'आबो बै फारसेथिं हनै सावनाया जागासिनो आं बेलथाय बेलथाय होखाबाय बे फारसेथिं मोजाङै माबाबावथोंसै जि मोजां जाबाय नै संख्रिखौ नायनानै लाग्रोखानोसै आङो संख्रि साखिनायखानोसै आङो जा गोथाव जाखाबाय संख्रियाबो नांखाबाय मस्ला मस्लियाबो पारफेक्ट जाखाबाय आरोना गासिबो जा मोजां जाबाय जा गोथाव जाखाबाय जानांसिगौल' जानो लुबैबाय आङो मोदोमनायाथ' दा बुंसै जा गोथाव जाबाय होनबा आङो हाननानै दोनसै बेखौ एसे ग्रेभियैनो दोनसै
बिदै जेब जेबैनो दोनसै आंना बे मोनसे मोनबाय दानिया आङो नाखौ संसै एबारना नाजों टमेट' आं नाखौ एवनानै लानोसै नाखौ हरसै आङो बेखौ एसे उनसे हालदै नाङो देगोन एसे खामोबानोसै आंथ' आंना नाया एवखांजोब्बाय नै टमेट'आबो जाबाय नै सावखांजोब्बाय आङो एबार संसै नाखौ आंना साराया दुंबाय थाव होनसै सामब्रामखौबो हरखानोसै आङो आं दाना बेयाव फानलु हाइजें सामब्राम गुफुर देनायखौ हरफाखानोसै बेयावनो मोजाङै सामब्रामजों एवनोसै आं दाना बेयाव नाखौ हरनोसै नाखौ होनानै बे फानलु सामब्राम गुफुर हाइजेंजों एसे एवफिनसै आरो साथामल' जागोन नालाय ओंखायनो सथामल' होबाय आं दाना बेयाव हरनोसै जिरा पासफुरनबो एसे हरगोन आङो आं बे नायाव टमेट'खौ सावनानै होनो नागिरनायानो जाहैबाय बे सावनायनि मोदोमनाया थानायनि आरोना बे सावनाया मोदोमोना जानो गोथावनो बेखायनो आङो टमेट'खौ सावनानै होनाय जादों आरो बेयाव सावनायनि फ्लेभारा थानायनि दसे बे हाबबावथोंसै मस्लाफ्रा होमबा दै होना होनोसै आङो बेयाव संख्रिबो एसे हरना होनोसै आङो दहाय एवनायावल' होनाय ना आं दाना माबा दै हरनोसै जाबाय नै दै होनोसै जासिगोन बे होमबा आङो बे नाया गोदौगौमानि बे टमेट'खौ जिरनानै सिफ्लेनानै लानोसै अबेबा अबेबा साइडजों खामथारदों गुदुंथार जाबाय खामनायखौ बोखानानै गारसै आङो
हांगारथार जादोंना अबेबा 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 एसे गोबाव थादोंना फारसे साइडजोंजाय बेनो खामदों गुदुं जिरखांबाय आङो टमेट'खौ बिराद गुदुं बेखौथ' आङो आखाइजों माबानो हानाय नङा नालाय थबसे आखाइजोंनो आङो ओरै खालामनानै लानोसै सिफ्रुनानै नैबे गेजेरना एसे माबा थादोंथ' नैबे गेजेरनिखौ गारनोसै आङो नैबेखौ नै गारसै आं गासिखौबो नै नाफ्रामनानै लाजोब्बाय आंना जासिगोन नै नाया आङो टमेट'खौ होनानै हरनोसै दानो होखानोसै टमेट'खौ रसफ्रा मोजां हाबजोबनायनि खोबना होफिनसै आङो नायनोसै एसे ओंख्रिखौ माबायदि जाखो जि मोजां जाबाय नै जा कालाराबो जा मोजां नुखाबाय ओमफ्राय बे टमेट'आ सावनाय नालाय सावनायनि मोदोमनाया मोदोमथारबाय जानोसो लुबैथारबाय आङो संख्रिखौ नायग्रोसै आं टमेट'खौ दिनैसो जादों फार्स्ट जायाखैमोन आरोना दिनै आंना ओंख्रिफ्रा खनसेनो नांखानाय जादों संख्रियाबो गासिबो जा गोथाव जाबाय बेबो सावनायनि मोदोमनायाबो फैबाय आरो गोखै खैसिबसिब गोथाव जाथारबाय आरोना संख्रियाबो नांखाबाय दा बे एसेल' राननांसिगौ दिनै आंना इउटुबाव 1 year कमप्लिट जाबाय नालाय गासिबो दिनैना पारफेक्ट जोब आरोना संनाया दानिया होमबा खांसै आङो जानोसै जोंहा दिनैनि स्पेशल दिनाव स्पेशल ओंख्रिजों मैखुनजों दाउ बेदर ओमफ्राय टमेट' सावनायजों ना टमेट' सावनायजों नाखौनो जाग्रोसै आङो ओमफ्राय दालिबो दङ टमेट' सावनायजों नाजोंखौ जाग्रोसै फार्स्टआवनो माबायदि जादों जादों जायखौथ' जायफ्रा मोदोमदों सावनाय बाथोन बायदि जेरै टमेट'खौ बाथोन सिफ्लेनानै जाया होनबा बेबायदि मोदोमनाया थादों आरोना जा गोथाव जाखादों भिउवार्सफ्रा बिदि जाफेराखैबा जानानै न'आव संनानै होनबानो मिथिगोन टेस्टखौ माबायदि जा गोथाव जाखादों
Betul na? Micu. Tahu. Nani betul? Tahu. Betul saja. Mới phun trên betul kan pasang sini. Nak ni, ujung alasnya bah Bandung mana Bandung. Jakang karena mana? Muni di jalan. Muni baru di jalan. Ucap pun juga. Bwswrse pertemuan Jabai Dinwi Angni YouTube 1 year complete Jabai. Asa खालामो बिदिनो Bwswrse आंखौ support खालामबाय थागोन आरो आंनि ब्लगफोरखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आङो आरो जायफ्रा subscribe खालामाखै subscribe खालामनो दाबाव आं बिदिनो गोदान रेसिपि ब्लग लाबोनो नाजाबाय थागोन आरोना नोंसोर Bwsrseफोरनिसिम दै नांगौ दैखौल' जालोङो नामा Ada berapa ada? Ada berapa? Kamu lakukan tu? Lagi. Ebar naजों टमेट'जों जानो हाबाथाय बिदिनो सावनानै होगोन आं Namanya? Itu mana ada caranya? Yang jangan cuma. Yang mana tadi? Ada kok. Nggak bahas dah harus sesuatu. Anda lihat nama. Bwswrse. Ini kau kena yang sekejap deng. Kesalahan itu lagi sih. Ini mencuri mereka. Nomor pendek kesalahannya. Jaga. Udah sadar nih caranya. Kembali udah sadar nih. Kembali tuh gitu gitu nih.